Action. Please brother please. An दिनै न'खराव जोबोर खस्थ'यै नांलायनानैसो बेखिनि रांखौ मोनबोदों। आं नेक्स्टआव होजोबगोन दिनै मोनसेब्लाबो होजोबदो। मोनसे दङ र'। आंथ' सामफ्रोमबो होखायो माथो दिनैसो बिदि जाबाय बेखौ नों एक्सट्रा बुंदो। दे Action. No money, no product. मा बेलाय? Okay. Hey नों एसे इसना जायाखै इसनि। ओइ मानसि नाय राहुला बेखौ नायरा। Action. दे Action. माब्रै ओंखारगोन सं? दंफायो बिदिनो एसे बिजि मोनलै। Action. माबायदि लिखेल? ड्राग्स डिलार। ओइ सालामानि नों Action. हादोद बेफोरखौनो मा लामा लादों? नों फाग्ला जाबाय नामा? बरिया बरिया बरिया। Action. बेफोरबायदि बिजनेसखौसो मावहमबाय नामा नोङो? फिक्सा। Action. बेफोरबायदि बिजनेसखौसो मावहमबाय नों? नाय दिदोम नाय साननांगौ जेबो बाथ्रा गैया नोंबोथ' दा डिग्री पास जाना दंना ओरैनो साख्रिखौ लामा नायना जेबो लाब गैला लेट्स मेक साम मानि टुगेदार ब्र न' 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 नों सोलायबाय दिदोम नों सोलायबाय आं नोंनिफ्राय बेफोरबायदि Action. आसा माथो आसा खालामदों नोंलाय आंनिफ्रायलाय जादोंमोनलै जादोंमोनथ' Action. बेफोरनि अनगायैबो गुबुन बिजनेस दं हादोर नों जेरै दाउ अमा फार्मफोर होनो हायो गथ'फोरखौ टिउसन होनो हायो दखानफोरबो होनो हायो जाद दे Action. बेफोर बिजनेसजों बेसे खामायगोन आं ना न'खौनो मोजां लुनो हागोन ना न'खरखौनो सालायनो हागोन आंलाय गुवाहाटि एसेबां खस्थ' बिमा बिफाया आंखौ गुवाहाटियाव फोरों लन लायै लायै लन खालाम लन लायै Action. आं बुजियो हादोर आं बुजिदों नाथाय नों बेफोरबायदि गाज्रि लामाखौ दाला आरो आं नोंखौ मावनो होआ जासिगोन नामालै Action. जों बे जायगानि नङा जों खाथियाव आलासि जानो सफैदों केके दा होनदो जों बे जायगानिफ्राय एसे गुमुर मोनदों आं मिथिया आंनाव गैया आं फानासो ओइ र' Action. दिनै लोगो मोननाय नंला सोर गाबोन बै दैमा बारना बै जायासै मिनदो Action. थां ada rutullah जि दं आंनि जि दं ओइ मिनदो मा दा मिनदो दे Action. ada आंनि जि दं बेखौनो हर प्लिज प्लिज गोदान नांथार जि दं आं नांथार गोदान प्लिज राहुल बिदिमोन नामा फैसा पास फैसाया आंहा जेबो गैया फैसा प्लिज प्लिज रथ' आंनो दा नांथारगौ जेनेबा दे बेयाव नांथारगौलै इदि खालामना ला दे दोनसै दा Action. ada प्लिज आंनो नांथारगौ प्लिज जि दं बेखौनो हर प्लिज ada ले दे ada प्लिज Action. ada प्लिज जि दं बेखौनो हर आंनो प्लिज आं दा नांथारगौ प्लिज जल्दि डायलग apa फैसा पास फैसा नाबो बोरै मोननो नोंलाय फैसा गैया थाजोबो उनाव होगोन प्लिज बेनिफ्रायना Action. नाय आं नोंसोरनि साखर नङा ओइ Action. प्लिज ada है दिनै सानसेनिखौ प्लिज है होसो मोना ओइ बाइकन मोनाबालाय नाय सन माबाया इलनिगो नु राहुला दे Action. आं साखर नामा आं नोंसोरनो ओरैनो होफैनो प्लिज ada दिनै सानसेनिखौ प्लिज होसोलाय होसो ओइ र' सराय होसोबो ada होनलाय tato ada unungbu Action. नुबाय फैदो ओइ नोंखौ लाफिनसै आं माबाखौ खुंगुरखौ एसे आवगालां नों एसे आवगायलां हाय ब्र थाथ' फिक्स पाउडार दं नामा Action.
गोजों नङाबा ब्लु दं जोंखौ माने एसेबां टाइम लस खालामबाय दं जोंनो हरदों ना मालखौ गोख्रै जों पुलिस नङा सिआइबि नङा जोंनो मालखौल' गोख्रै हरदो नोंथाङा ओइ मिना नों जेबेसनिफ्राय ला जेनेबा हमना ला माया दे एसे फैबावना नोंखौ नुदो जाय एक्सन हमखायनो एक्सन जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ ड्राग्स फानै फानै नोंसोरो फाग्ला खालामनो नागिरदों मा खालामनांगौ बेफोरबायदि मानसिखौ ला थां हमदो एक्सन हेल' मा Oh my god.